अबनि जवाब तो जों कराखैनो रिनाय एबं बुसकांग चिनि जे अंको जून मासनि 20 तारिखआव चिनि पार्टीनि प्लेनारि चिं सुख खालायजेंनाय पार्टीनि गटर माखासे आगरतलाव चिनि कनफारेन्स सुंगुइ दंगो एके आरोनो चिनि पार्टी जत्तनो फर्म उंनाय ग्रासरुट लेभेलनि सिमि टप बटम जरा चिनि पार्टी अनेक रिफर्म उंनाय एंके जों बुसकांनि सबानि दिगिनो थां दंगो चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों मन याकारि याखो तामिन याकाइ जों नासिङै दंगो बुबागरानि दागिमुं बुबागरा जे मात्र दागिनाय सिंगापुर कोनाय अमो सिमिया बुबागरा प्रतिटा कन्स्टिट्युएन्सि एलाकाव जुलाई मासनि सिमि ब सबाव नखाना एबं ब याकुंबाय हिमै प्रतिटा अंको ब 5 किलोमिटार 10 किलोमिटार काइ ब हिमनान हिनि जों तिन साका जों खाख्लायो बिनि नेतृत्वे त्रिपुरा हानि त्रिपुरा सरनि मान थाइनो तुइ जों सभा कटट तेके सर मे जे बुबागरानि ओ नुयुमाव मे जे चीफ मिनिस्टर जे थांमानि थांपुरो जे किचन नो सेकेन्ड मतो कक सालांमान दंगो बुबागरानो सा खामि खनासि सांनाने फाइन सामानि आबले बुसु जति कोबइना आबो तो जतुजु साइमा का आबोया अब तो प्राइवेट कक जों जत साइमा तबे मुख्यमंत्री दुख प्रकाश खाइबिका एवं महाराज संथाने मिया बो एपोलॉजी सानका खमा सानका एकाबन बागे महाराज खुसिंखा एका बनो नाकार जाखा एकाय अबते आलादा बोताम सालांका आबले ताइ साइमे सा खामिया तो नर जतन साइमा बुबागरा सा खामिया एकाय ओ तुइमाव नाइति दिगने सुतु हिमाने हाइपो कमथिं खाता सा ताबो तो रोमान स्क्रिप्ट सानलाय तिनि बो गोबां खौरं सोरनाय रग बुजाखा गाबनो तैयै ताम नंनि फाजिंनि ताम रंना हारमुं रखमा रोमान स्क्रिप्ट तो बंगनि बुसाबो जारा तिनि विरोधिता खायनाय रोमान स्क्रिप्ट नि विरोधिता खायनाय बंगनि बुसाबो किन्तु रोमान स्क्रिप्ट बायनो सयो तिनि मोबाइल टेक्स्ट मेसेज साइके बरक रोमान स्क्रिप्ट बायनो खायो बर इंग्लिश मीडियम तांग बंग बुसाबो तिनो परि रिखा हा तिनि तांगि बर रोमान स्क्रिप्ट बा तिनि चीफ मिनिस्टर ब तिनि बिनि स्टेटमेंट तिनि इंग्राजी अक्षर बिनि सैनाबले इंग्राजी तिनि बजे को नोटिस रिमानि बिनि ऑफिस ऑर्डर रिमानि जत्तनो त निनि इंग्लिश बायनो रिबले ऑफिशियल जत्तनो रोमान स्क्रिप्ट सलि तंग नों कक बर रोमान स्क्रिप्ट बाय सिकेले तामने असुबिदा तंगबा रोमान स्क्रिप्ट ने काइसन सुबिदा कंप्यूटर कंपोज खाइमे जों मोबाइल टेक्स्ट खाइनो चिन जत्तन सुबिदा रंगो आरोले ताम केबे मुंतंबा जों बांला बाय ता सैदि रोमान स्क्रिप्ट सैदि बंगने हियाबले का चिनि ककनो जों तामै सैतक ताम बायके सिके चा बिसि सैतगैमान सुबिदा ओ अबनो तुइसे जों सानबले चिनि बररक रोमान स्क्रिप्ट बायनो आसाइफोरनि सिमि चाराइफोरनि सिमि परिफोरनि सिमि सिनि फाइमानि बागिनो जों रोमान स्क्रिप्ट तिनि सानै दङ एका आरोले बर खा नांनाय ताम तंबा जों तो बांला बिता सिदि रोमान स्क्रिप्ट सिदि हियाबले चीफ मिनिस्टर निजे से ब इंग्राजी बे सैबले बिन ऑर्डर इंग्राजी बे रिबले अ जे इंग्राजी स्क्रिप्ट आपके रोमान स्क्रिप्ट यादिबा आपके इंग्राजी स्क्रिप्ट यादिबा के तांगे बंग बसाबते तांग इंग्लिश मीडियम तिनि परि रिबे बर बांला मीडियम परि रिदि